welcome back to my channel. So दिनैनि भिडिअ'आनो जाबाय बर' बाजाराव बाथौ कनफारेन्स जादों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेवहायनो आं थांनो नागिरदों स' नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो आङो मा खोन्थिनो हायो नोंथांमोननो आं खोन्थिलांनोसै दा फादारदो आंदो थांगासिनो आरोना Sando जेबो नुखायाखै आरो ना बेखौ आंखौ फट' लाबानो जाबाय थानसालियाव हाबनो नागिरदों र' जोङो बर' बाजारनि थानसालि बाथौ थानसालि इमान गोबावनि उनाव होनदों मेघाया मालाय मोसाग्रा जादों मोसाग्रायाव पुरा बेस्थ' मेघाया मानसिफोर खुलुमगासिनो आरोना ओमफ्राय स' आंबो खुलुमनो थांनो नागिरदों आरो खुलुमहैनि र' आंबो ओमफ्राय बे थानसालिनि सिंथिंजाय बिथिं हाबलांग्रा दङ आरोना स' हाबनानै नायनोसै आरो आङो आंना खोन्थिग्राया मेघायासो मेघा ओमफ्राय जाय बिथिंजाय ओंखारबाय आरोना खेराइ सिनाखै होनदों नोङो सिनाखै
भिडिअ खालामबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय मेगाखौ नागिरना मोनस्रायासै आङो जि नागिरदों ओमफ्राय लाजिनोबो ओंखारोना ओमफ्राय बेसराखौ नागिरनानै मोनस्रायासै आङो गोलोमजोब्बाय ओमफ्राय आरो दङना गैला मोसानो गाबोन खैथा मोसागोन मोनथाम गाबोन मोनथाम ओमफ्राय दिनै खैथा मोसाखो होमबा मोनथाम ओमफ्राय बिस्वजित दैमारि सार बिथांखौ आलासि महरै हांख्रायना लाबोदोंमोन बिनि उनाव जों दोंसे आर'ज मेथाइ खनो